हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों NSP नि ST स्कलारशिपनि बागैनो खोन्थाहरनो सानदों जे नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन ना हायाखै एबा नोंथांमोननिसिम नैबे NSP नि ST स्कलारशिपनि फैसाखौ सोना हरगोन ना हराखै आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों आङो नोंथांमोननिसिम देग्लाय बोसोरनिखौल' खोन्थाहरा आं नोंथांमोननिसिम थांनाय बोसोरनि जेरै 2024-25 2023-24 एकाडेमिक सिजन दा बेफोर गासिबो एकाडेमिक सिजनाव नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन ना हायाखै एबा नोंथांमोननिसिम स्कलारशिपनि फैसाखौ सोनानै हरगोन ना हराखै आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरजोबनो नागिरदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाबानो जाबाय नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोद मोनसे गोनांथार भिडिअ होननानै आं सानो दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय लोगोफोर गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आरो आं नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खावलायो नोंथांमोना आंखौ इन्स्टाग्रामावबो फल' खालामनानै आं नोंथांमोननिसिम इन्स्टाग्रामनि आइडिखौ कमेन्ट बक्सआवबो होनानै दोनदों बेनिफ्राय भिडिअनि डिसक्रिपसनावबो होनानै दोनदों जुदि नोंथांमोना माबाफोर आंनिसिम सोंहरनोबा नोंथांमोना इन्स्टाग्रामाव आंनिसिम डाइरेक्ट DM एबा SMS खालामहरबानो जाबाय अब्ला नोंथांमोना लोगो लोगो रिप्लाइखौ मोननो हागोन एबा एन्सारखौ नोंथांमोना मोननो हागोन दानिया नोंथांमोननिसिम फारि फारियै खोन्थाहरनोसै आङो नैबे NSP नि अफिसियेल वेबसाइटआवनो दंफैखायो दा बेनिफ्राय आं नोंथांमोननिसिम दाख्लै बावैबो खोन्थाहरनाय जाखादोंमोन जे आङो माने RTI होनाय जादों होननानै नाथायबा दिनैसिमबो आङो RTI नि रिप्लाइखौ मोननो हानाय जाथ'वाखै दा जेखियानो जाया मानो दायो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हागोन नोंथांमोननिसिम ST स्कलारशिपनि मुङाव सरकारा थगायदोंना थगायाखै जेनेबा फैसा सोना हराखै माने थगायनाय जाया होमबा नोंथांमोनखौ बोसोरफ्रोमबो ST स्कलारशिपनि मुङाव एप्लाइथ' खालामनो थिनबाय थादों नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामदों नाथायबा फैसाखौ सोना हरगोन ना हराखै जुदि फैसाखौ सोना हराखैबासो थगायनाय जाया होमबा दा बेनिखायनो थगायदों ना मादों नोंथांमोना बेखौ मिथिना मोननो हागोन दानिया आं फारि फारि नोंथांमोननिसिम एकाडेमिक सिजनखौ सेलेक्ट खालामना खोन्थाहरनोसै दा जोंहा थांनाय बोसोरनिया जोंहा मा एकाडेमिक सिजनमोन जोंहा एकाडेमिक सिजना जाहैबाय थांनाय बोसोरनिया 2025-26 दाथ' जोंहा एकाडेमिक सिजना 2026-27 हाबबाय दा जेखियानो जा मानो थांनाय बोसोराव नैबे 2025-26 एकाडेमिक सिजनाव जायफोर नोंथांमोना स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनायमोन प्रि मेट्रिक पस्ट मेट्रिक ST स्कलारशिपनि थाखाय दा नोंथांमोननिसिम फैसाखौ सोना हरगोन ना हराखै आं बेखौ गिबियावनो खोन्थाहरनोसै आसामा जोंहा स्टेट दा बेनिखायनो आं बेहाय थुबाय दा बेनिफ्राय साबमिटआव थुना होनायनि उनाव आं दायो बेहाय नोंथांमोननिसिम देखायना खोन्थाहरनो हासिगोन जे बिथांमोना फैसाखौ सोना होगोन ना होआखै गाहायथाराव फैनानै आं नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरनो सानदों बेहाय डिस्ट्रिक्ट वाइसआवनो होनानै दोनदों नोंथांमोना बेफोरखौ नायफैजोबनो हागोन दानिया नोंथांमोना बेहाय नुबाय जानांगौ नै बे जाहैबाय जोंहा पस्ट मेट्रिक स्कलारशिप नोंथांमोना नुदोंना नुवाखै गाहायाव नोंथांमोना नायबानो जाबाय नै पस्ट मेट्रिक स्कलारशिप टु ST स्टुडेन्ट आसाम दा बेवहाय गासै खैजन मानसिफोरनि बे एप्लिकेशना भेरिफाइ जाखोनो बे जाबाय 48,054 फरायसाफोरनि थांनाय बोसोरनि एकाडेमिक सिजननि एप्लिकेशना भेरिफाइ जाबाय दा बिनिफ्राय फैसाखौ सोना हरगोन ना हराखै नायदो नै थाइसेबो फैसाखौ सोना हराखै जिर' नोंथांमोना नुदों जानांगौ नै बे जिर' होदेरबाय थादों नै बे जिर' रुपिस माने थाइसेबो नोंथांमोननिसिम स्कलारशिपनि फैसाखौ सोना हरनाय जायाखै थांनाय एकाडेमिक सिजनाव जोबोद दुखुनांथाव बाथ्रा होननानै बेखौ बुंनो नांगोन ईशान उदय स्कलारशिपनि फैसाखौबो दाबो सोना हरथ'वाखैनो दा बिनिफ्राय नैबेखौ नायदो नैबे प्रि मेट्रिक स्कलारशिप टु ST स्टुडेन्ट दा बिथांमोननिखौबो थाइसेबो फैसाखौ सोना हरनाय जाथ'वाखै थांनाय एकाडेमिक सिजननिखौ 2025-26 एकाडेमिक सिजननिखौ दा बिनिखायनो नोंथांमोना एसे सम नेनांगोन दा जेखियानो जा मानो बेथ' बाथ्राया नंगौ नेनांगोन होननानै आंबो नोंथांमोननिसिम बुंहरबाय थायो थांनाय बोसोरावबो नोंथांमोना मोननो हायासै नै देग्लाय बोसोराव जा नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननांगौ दा बेखौबो नोंथांमोना मोननो हायासै समानो बारलायलांबाय दा बेथ' जाहैबाय थांनाय बोसोराव नोंथांमोना एप्लाइ खालामनायनिया दा बेनिफ्राय फैदो सिगां बोसोरफ्राव एप्लाइ खालामनायनिखौबो आं खोन्थाहरनो सानदों दा सिगां बोसोरनि जेरै 2024-2025 एकाडेमिक सिजननिखौबो आं खोन्थाहरगोन आरो बिनि सिगांनिखौबो आं खोन्थाहरगोन नोंथांमोननिसिम फैसाखौ जोंनि नैबे आसाम सरकारा सोना हरमारगोन ना हरमाराखै ST स्कलारशिपनिखौ दा नोंथांमोना नैबेखौ नुदों जानांगौ नै नैबे गोजौ फारसेथिंजाय दा बेनो जाहैबाय नैबे नै
post metric scholarship to ST student Assam दा बेवहाय गासै खैजन मानसिफ्रा एप्लाइ खालामदोंमोन 2024-25 एकाडेमिक सिजनाव नोंथांमोना खैजनसोआ स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन जोंनि नैबे आसामाव 52,711 फरायसाफ्रा स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन गासै खैजन फरायसाफोरनिया भेरिफाइ जादोंमोन 43,200 फरायसाफोरनिया स्कलारशिपनि एप्लिकेशना भेरिफाइ बिथांमोननिया जादोंमोन नाथायबा बिथांमोननिसिम फैसाखौ सोना हरगोन ना हराखै 0 रुपिस नोंथांमोना नुदों जानांगौ नै थाइसेबो स्कलारशिपनि फैसाखौ सोना हराखै 2024-25 एकाडेमिक सिजननिखौबो दा बिनिफ्राय थांनाय एकाडेमिक सिजन 2025-26 निबो स्कलारशिपनि फैसाखौ सोना हराखै जोबोद मोनसे दुखुनांथाव बाथ्रा होननानै बेखौ बुंनो नांगोन मानि थाखाय बेबादि खालामदों दा बेखौ बुंनो हाला दा बिनिफ्राय फैदों नैबे प्रि मेट्रिक स्कलारशिप टु एसटी स्टुडेन्ट दा एसटी स्टुडेन्टनि थाखाय जोंहा दंमोन नालाय क्लास 9-10 आव फरायनाय नोंथांमोननि थाखाय दा नोंथांमोननि स्कलारशिपनि फैसाखौ सोना हरदों 2024-25 एकाडेमिक सिजनाव नोंथांमोना जायफोर फरायसाफोरा मोननो हादों नोंथांमोना आंनिसिम खोन्थाहरखादोंमोन जेनेबा बेबायदिनो मोनदों होननानै 400 मालाबा मोनदों सोरबा मोनदों होनना बुंदों सोरबा 600 हाबदों होननानै बेबायदि बुंहरदों आरो दा माने बुरजायानो फैसायानो हाबखायाखै नोंथांमोना नायदोनै 7,279 फरायसाफ्रा मोननो हादों दा बे फैसाखौ नोंथांमोना राननानै नायबानो जाबाय नै एभारेज नायनो थांबा जोबोद खम मोनखादों आरो फरायसाफ्रा फैसाखौ नैबे क्लास 10-9 आव फरायनाय प्रि मेट्रिक स्कलारशिपनि फैसाखौ दा बेथ' जाहैबाय 2024-25 एकाडेमिक सिजननि थांनाय सिगांनि एकाडेमिक सिजननि दा बिनि सिगांथारनिखौबो आं खोन्थाहरनोसै 2023-24 एकाडेमिक सिजननिखौबो आं नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरनो नागिरबावबाय दा बे एकाडेमिक सिजनाव मोननो हागोन हायाखै नोंथांमोना बेखौ मिथिना मोनजोबगोन र' सार्भारा एसे डाउन दा नैबिथिं नोंथांमोना नुदों जानांगौ नै बेनो जाहैबाय लडिं लाबाय थादों नैबेखौ नुबाय जानांगौ नै बेयो जाहैबाय जोंहा नै पोस्ट मेट्रिक स्कलारशिप टु एसटी स्टुडेन्ट दा 2023-24 एकाडेमिक सिजनाव हले एसटी स्कलारशिपनि पोस्ट मेट्रिक स्कलारशिपनि फैसाखौ सोना हरदों नोंथांमोना बोसोरनै जाबाय स्कलारशिपनि फैसाखौ मोनैया 2023-24 एकाडेमिक सिजनावनो नोंथांमोना जोबथा स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हादोंमोन जायफोर आन्डार ग्रेजुएसन फरायनाय जायफोर हायार सेकेन्डारि फरायनाय जायफोर नोंथांमोना पोस्ट ग्रेजुएसन फरायनाय नोंथांमोना गासिबो नैबे पोस्ट मेट्रिक स्कलारशिप एसटी स्टुडेन्टफोरनि नोंथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हायो दा 2023-24 एकाडेमिक सिजनाव गासै खैजन फरायसाफ्रा एप्लाइ खालामदोंमोन 52,210 फरायसाफ्रा एप्लाइ खालामदोंमोन दा बिनि बिथोराव गासै खै हाजार जन फरायसाफोरनि एप्लिकेशना भेरिफाइ जादोंमोन 41,980 फरायसाफोरनिया भेरिफाइ जादोंमोन दा बेसेबां फैसा सोना हरनाय जादोंमोन गासै टटेल एमाउन्ट बेखौबो जोंहा बिथिं होनानै दोनदों दा बेखौ नोंथांमोना नुजोबबाय जानांगौ नै दा 2023-24 एकाडेमिक सिजनाव नोंथांमोना स्कलारशिप फैसाखौ मोननो हादोंमोन बेथ' नंगौ बाथ्राया गोबाङानो मोनदों माखासेया मोनाखै बेखौथ' आं मिथिना मोनखादों आंनो भिडिअ नोंथांमोननिसिम बानायना लाबोदोंमोन सोरबा नोंथांमोना बै बोसोराव 2023-24 एकाडेमिक सिजनाव सोरबा 40,000 गाहाम सोरबा 19,000 सोरबा 18,000 सोरबा बिनिफ्राय 400 सोरबा 600 बेबायदि स्कलारशिप फैसाखौ मोनदों आरो एसटी स्कलारशिपनिखौ सोरबा मोननाया बुरजा मोनबाय सोरबा मोननाया हले ओरैबायदि गाज्रि खम मोनखादों आरो सोरबाथ' मोनाखैनो दा बे जादों जोंहा 2023-24 एकाडेमिक सिजनाव दा नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय बबे एकाडेमिक सिजनाव नोंथांमोननिसिम आसामनि नैबे एसटी स्कलारशिप फैसाखौ सोना हरदों दा बेनिफ्राय प्रि मेट्रिकनिखौ खोन्थाहरनो बावबायसो आंनिया दा बे प्रि मेट्रिक स्कलारशिपनि फैसाखौबो सोना हरदों 2023-24 एकाडेमिक सिजनाव दा बिनिफ्राय खोथाया बेसो जादों मानि थाखाय बोसोरनैसो जाखो स्कलारशिपनि फैसाखौ सोयैया 2024-25 एकाडेमिक सिजनावबो नोंथांमोना मोननो हायासै 2025-26 स्कलारशिपनि फैसाखौबो नोंथांमोना मोननो हायाखै दिनैसिमबो दा मा जाहोननि थाखाय जोंनि नैबे आसाम सरकारा जेनेबा स्कलारशिपनि फैसाखौ सोना हरासै बेयो मोनसे साननो गोनां बाथ्रा आंथ' आरो आरटिआइ खालामखादों मा जाहोननि थाखाय बिथांमोना फैसाखौ सोना हराखै बेबादि होननानै ओरैनोथ' सेन्ट्रेल सरकारनिफ्रायथ' फैसा फैखादोंनो स्कलारशिपनि मुङाव नाथायबा फैसाखौ सोआखै आरो जोंनि नैबे आसाम सरकारा दा मा जाहोन दा बेखौ जोङो आरटिआइनि रिप्लाइ मोननो हाबासो मिथिना मोननो हासिगोन दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना बोसोरफ्रोमबो एप्लाइ खालामनायाथ' खालामगासिनो दङ नोंथांमोना आंनिसिमबो गोबाङानो बुंहरो एप्लाइथ' खालामबाय थायो फैसाखौनो मोना एप्लाइखौनो एबाराव आं खालामलासो होनलायलांबाय नोंथांमोना सोरबा दा बेनिखायनो बेबो माने बाथ्रायाथ' साननो गोनां बेबायदिनो एप्लाइनि मुङाव नोंथांमोना खस्थ' खालामसिगोन एप्लाइ खालामहोसिगोन भेरिफिकेसन बायदिसिना खालामसिगोन नाथायबा फैसा हाबाबा बेनो आरो दा एसे बोरैबा मोनो दा जिखियानो जाया मानो आरो नोंथांमोना खालामाबाबो बबेबा बोसोराव फैसाखौ ओमफ्राय सोना होयोबा बेहायबो आरो नोंथांमोना बोरैबा मोनसिनलाय फैसाया हाबबाय आं एप्लाइ खालामफ्लाङासै होननानै बेबादि जालायलाङो दा जिखियानो जाया मानो बांसिनानो नोंथांमोना एप्लाइ खालामबाय थायो नैबे NSPनि एसटी स्कलारशिपनि फैसाखौ एप्लाइ खालामनांगौबो दा देग्लाय बोसोरसो नाथायबा देग्लाय बोसोर थांनाय बोसोरावथ' स्कलारशिप फैसाखौ नोंथांमोना मोननो हायासै दा देग्लाय बोसोरनिखौ मोनगोन ना मोना बे मोनसे साननो गोनां बाथ्रा जानानै फैगासिनो दङ दा
बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम एसे उनाव आरोबाव आपडेट मोनसे लानानै फैगासिनो दङ आरटिनि रिप्लाइखौ आङो मोननो हासिगोन बायदि आं मोनदों दा बे आरटिनि रिप्लाइआव मा होनो बिथांमोना आसाम सरकारा अब्ला जों बेखौ मोजाङै मिथिना मोननो हागोन दा जेखियानो जाया मानो एसे दैजोआव नोंथांमोना हमबावदो नोंथांमोना जुदि स्कलारशिपनि फैसाखौ मोनगोनबा बे मास मोननैनि बिथोराव नोंथांमोना मोननायनि चान्स दङ नङाबा हले नोंथांमोना मोनला थांनाय सिगांनि बोसोरनि बायदिनो नोंथांमोननि फैसाया हाबनाय नङा स्कलारशिपनि फैसाया दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना जुदि माबाफोर सोंनांगौ दङबा इन्स्टाग्रामाव नोंथांमोना आंखौ फल' खालामबानो जाबाय इन्स्टाग्रामाव नोंथांमोना आंनो डाइरेक्ट DM एबा SMS हरबानो जाबाय अब्ला नोंथांमोना रिप्लाइखौ 100% मोननो हाखागोनखा दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय जोबनायाव चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना लालायबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों